ससियेल मिडियायाव गोबां दावराव दावसि नुनो मोनदों जे रन्जन दैमारि सारखौ लानानै जाय खोथाफोरखौ ससियेल मिडियायाव गोबाङानो गोबां खोथा बुंनायफोरखौ नुनो मोनदों। स' जियानो जाया मानो बे खोथाखौ बा बे खोथानि सायाव आं सावरायनो नाजागोन। बेजों लोगोसे ससियेल मिडियायाव राकेश ब्रह्म सारा मोनसे गावनि फेसबुक पेजाव बा मोखां बिलाइयाव मोनसे पस्ट शेयार खालामदों। पस्ट माने भिडिअ गुसुङै भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन। बिथाङा भिडिअ गावखौ जे दावखा बुङो बेनि सायावनो जानो हागौ बिथाङा फंसे बा मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों बिथाङा फोरमायनो नाजादों। जियानो जाया मानो बिथाङा मा फोरमायनो नाजादों भिडिअखौ नायबा नोंथांमोना रोखायै बुजि मोनगोन। बेनि उनाव रन्जन दैमारि सारनि सायाव फंनैसो बुंनो नाजागोन नोंथांमोननि गेजेराव। এটা হল আমার কাউরিনি বিলাকৰ এইবিলাক আমাৰ মচুল কাউরিনি বিলাকৰ আমি পুৰুষক দি আছো। মই আজি আমাৰ মচলপুৰ সমষ্টিৰ আমাৰ বাইদেউসকল আমাৰ ভণ্টিসকল মোৰ ইয়াত মাউজিত আহিছে আৰু যিহেতু আমি এতিয়া সকলো মচলপুৰ সমষ্টিত বা অন্য মানুহে মোক চবে মৰম কৰি কি বুলি কয় মৰম কৰি দাওৰাই মানে কি এইটো নহয় দাওৰাই মানে কাউৰী নহয় ঠিকে আছে। তাৰমানে এতিয়া আমাৰ ভণ্টিসকলো মোৰ লগত একেলগে কি হ'ল মোৰ লগত বোলে চব কাউৰী হ'ল। भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनखाबाय जे राकेश ब्रह्म सारा थांनाय समाव जे बिथांखौ बुंदोंमोन दावखा होननानै गोबां ससियेल मिडियाफोराव गोबां सुबुंफोरा बुंनायखौ खोनानो मोनदों। नोंथांमोना बा नुनो मोनखादों। बेनि सायावनो जानो हागौ बिथाङा बे भिडिअखौ बा इनफरमेसन टाइपखौ बिथाङा होनो नाजादों। स' जियानो जाया मानो बिथांनि पार्सनेल मेटार बियो। बेजों लोगोसे रन्जन दैमारि सारखौ लानानै बे साननैसोनि गेजेराव ससियेल मिडियायाव गोबां बेले बेजे जानायखौ बा दान्थे बिदान्थे जानायखौ जोङो नुनो मोनदों। खोथाया जादों जाय सुबुङा हारिनि थाखाय समाजनि थाखाय आरो बर' रायजो राजा आइ आफानि थाखाय खामानि मावलांबाय बै सुबुंखौ लानानै जाय सुबुङा गावनि हारिनि थाखाय गावनि जाथिनि थाखाय गावनि बिमा रायजोनि थाखाय गावनि जिउखौ जोबथेसालियाव दिनै बारहोदों। नाथाय बै सुबुंखौ दिनै जोंनि समाजनि गेजेराव बा जोंनि पलिटिकेल सुबुंफोरनि गेजेराव खायफा सुबुंफोरनि गेजेराव जे BPF आरो UPPL बिदि खालामबाय थानाया बा बिदि खालामनानै बिथांनि गोसोआव दुखु होनायखौ आं मोजां मोनाखै आरो आंनि साननाय बायदिब्ला। बेनिखायनो जों जेब्ला हारिनि माबा मोनसे खैफोद फैयो अब्ला जोङो UPPL BPF सानालासिनो जों जाबायदियै ज'यै ओंखारनानै हारिनि खैफोद आफोदाव जों हेफाजाब खालामो बैफोरबायदि थासारिखौ जोंनो दिनै नांगौ। मानोना रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दङ। दा रन्जन दैमारि सारखौ पलिटिकेलनि सापर्टजों सोरबा जोंनि बर' हारिनि आफादफोरनि गेजेरजों बिथांमोननि सापर्टजों दिनै जोङो बर' हारिनि गेजेराव बै जोहोलावखौ जाय जोहोलावा जोंनि हारिनि थाखाय खामानि मावबोदों बा मावलांबाय थागोन उनावबो बै हारिनि जोहोलावखौ जोङो UPPL आरो BPF खालामाजासै दिनै जोङो बिथांखौ डिआर नाब्ला सारखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै लाबोनांगौ। आं मानो बे खोथाखौ बुंदों दिनै राजखान्थिनि बेलायाव जों UPPL आरो BPF खालामबाय थायो नाथाय सारखौ लानानै बेफोरबायदि खालामनाङा। मानोना सारा हारिनि थाखाय खामानि मावलांदों बा मावबोबाय थादों बर' रायजोनि थाखाय खामानि मावदों जायनि थाखाय बिथाङा बैफोर खामानिनि थाखायनो गावनि जिउखौ दिनै जोबथेसालियाव बिथाङा बारहोदों। आरो बेनिखायनो जोङो UPPL आरो BPF खालामाजासे बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायखौ बा उदां खालामनो जोङो नाजानांगौ। जे जोंनि जायफोर दोलोफोर दङ माहारियारि दोलोफोर दङ आरो जायफोर जोंनि माहारियारि गुथुमफोर दङ बिथांमोन ज' जानानै आरो बर'नि रायजो राजा मेलेमजिबि जेसेबांखि दङ मेलेमजिबि साननो गोरों बिथांमोना ज' जानानै बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनांगौ। जों बे खोथाखौ साननांगौ। बेनिखायनो जोङो दिनै सारखौ लानानै जोङो सिरियासलि साननांगौ। सारा जे माब्ला उदां अख्रांनि सिङाव फैगोन। मानोना गोबां खामानि मावलांदों बा गोबां खामानि मावनो नाजालांनाय बै डिआर नाब्ला सारा दिनै हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बर' रायजोनि थाखाय बर' रायजोनि आइ आफानि थाखायसो बिथाङा गावनि जिउखौ दिनै जोबथेसालियाव बारहोबाय दङ। बेनिखायनो जोङो गासैबो खौसे जानानै BPF UPPL खालामालासिनो बा बायदि बायदि थासारिजों जोङो दोनखारलाङालासिनो जोङो ज' जानानै दिनै रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनानै जों
उदां अख्रांनि सिङाव लाबोनांगौ आरो बिथांखौबो स्कप होनांगौ रायजो राजा आइ आफानि सायाव खामानि मावनो स' जियानो जाया मानो भिडिअखौ बानायबाय नोंथां माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा गावनि सानना निमाहा होबानो जाबाय स' जियानो जाया मानो भिडिअ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जै बर' हारिनि बाय बाय रन्जन दैमारि सारनि